लोगोफोर जोंनि सिक्रेट सिख्ला ब्लगाव बयखौबो बरायहरबाय बेनिफ्राय जोङो दा मेथ'खा बिबार खानो फैदो इनो सासेया मोनहैग्रोबायानो बायदि माइआ गोजौ गोजौथार सान्दुंआबो गोसाथार ओमफ्राय साथा गंसे गंसे लानानै फैबाय जोङो गोबावद्राय जाबाय फैनाया जोंना आयै बेल' दं नामा ओमफ्राय जोङो दा हाबफैबाय आरोना नै खानो होननानै ओइनो सासेया दैया गोजोंथार नालाय नै होमबाथाय सान्दुंआबो जि गोसाखा ना गुरबा मोनगोन खोमा संनायाव जोंना इखिनियाव नङामोन खोमा माया मेथ'खा बिबारा इलाय मेथ'खा बिबारनि मेखा नुवाखैनो नोङा इथ' ओमफ्राय इदि गोथौआव नङामोन खोमा ओमफ्राय दाना जोङो खानोसै खालि खानानै थांनोसै आरोना न'फोराव बिदिनो जोंनालाय साम' खांख्राइ मेथ'खा बिबार बिलोआव नागिर जानायानो खामानिसै दा खाग्रोनानै दायो नोंसोरनो खोन्थिनोसै जोङो संनानै माजों संगोन जोङो मा जागासिनो मेथ'खा बिबार खानो फैनायफोरा माबाखौनो बावना फैदो मा होनो मनाखौनो बावना फैदो ओमफ्राय नै मबाइल ओरै सोनाय प्लास्टिकखौसो लाना फैबाय एम्फौ जाजोबदों नै मानजियाबो दंलाबायो गोसोबा मैगं मोनो आरो जोंनिखिजा मा जानो गोसो हेलांसि जानो ना मानजिया जानो नैलाय बेखौनो खासाबना लांनोसै जानो लुगैदों नालाय नै ओमफ्राय मा होनो दा जोङो मैगंखौ खाखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि मानजोब्बाय माने माइआ जि गोजौ गोजौ नै एकदमबारे ओमफ्राय मानलाजोब्बाय आखाइ फाखाव ओमफ्राय दा जोङो थांनोसै संनानै खावनानै संनानै जाहैनोसै ओमफ्राय नै मैगङा नै मानजियाबो लाबाय जोङो गोजौनिफ्रायनो खिन्थिबाय नै मानजियाबो लाबाय ओमफ्राय जोङो दाना थांनोसै आरो दायो खोन्थिबा जाया नायलाय दायो न'आव थांना खोन्थिनोसै जोङो दा थांसै बिराद बोरैबा मोनजोब्बाय मोनजोब्बाय थ' थांसै ओमफ्राय जोङो दा न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोङो ओंखाम ओंख्रिखौ संनानै जानोसै दा मैगंफोरखौ जोङो सुनानै लाखाजोब्बाय नैलाय सुखाबाय ओमफ्राय आरो गोबाङैनो दंबावो नै बेयाव सुनानै लाखाजोब्बाय जोङो ओमफ्राय संना जानोसै ओमफ्राय संनायखौ बारा खोन्थिबाय थालायना गासिबो संनो रोंखागोन नालाय खोन्थिबाय थालायला आरोना ओमफ्राय ओइनो सासे एक्सट्रा खामानि मावगासिनो बाथोन देदो बाथोन नङा माबा ओंख्रियाव होनो बाथोनानो दे आलौ ओमफ्राय नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ दायो जानायाव खोन्थिनोसै दाना जोङो जानोसै आरोना संखांबाय ओमफ्रायो जोङो मेथ'खा बिबारजों बयलार एवदो आरो ओमफ्राय ओंख्रि ना जाय भाजा ना जाय संदो जोङो एसे टुप टुप जानो लुगैदों नालाय टुप टुप होनो ना मायो ओमफ्रायो मानजिया फ्राय आरो ओमफ्रायो पियास गोथां ओरैनो जानोसै आरोना बेखिनिजों जानोसै आरोना जोङो दिनै नायनायनिसै मेथ'खा बिबारजों बयलारजों माबायदि जायो जोंबो जाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम जागोन जाना नायनोसै नोंसोरनोबो जों सेयार खालामनोसै माबायदि होमबा जानोसै आरोना सुरु खालामनोसै जानायखौ
Aku jangan nanya aja. Apa dia? Mak mau lagi. Betul-betul tak. Bawa, itu kan. Betul tak. Betul. Betul lah. Langsung kita sama. Bentar. Ini yang ada, belum ya? Sama. Mana tuh sana? Dia kok makan? Udah gitu ya. Belum. Apa tuh? Ini kan. Ini gitu kan ini gitu. Boleh silakan. Ngebutan udah. Ini apa namanya? Ya, ya. Kurang dah. Dah belum dah. Boleh jangan sama itu. Jangan hamil lah, cuma boleh lah, belum boleh, belum boleh, belum có mình đừng có bằng được, cái này có mình, đừng có bằng được. Đó, sương sạc hăng sụp bè rồi làm thế, thì thà bố bấy, thì mà phát ra mình lấy, thì lang xin mà ba, mình gì phát ra thà bố bấy, em phải này rồi, mà bê đổ giữa, mà bé, mẹ thuộc cái thà lang bê thà bố bấy rồi nè, mẹ nó mà ba thằng cái gì, bây giờ mình gì khờ ý नै गोलाव संना जानो लुगैनानै बायदि संना जादोंमोन आरो बया जायाखै गोथावआनो जादोंमोन ओमफ्राय जोङो गोबांद्राय नालाय जानायासै आरो ओमफ्राय एसे थाबावबाय जानायासै एसे थाबावबाय ओमफ्राय इयाव बेदरबो दंबावो दरनैसो ओमफ्राय थेवबाबो जानो हाला दोननोसै जानो हाला जोङो होमबा दिनै भिडिअ बेखिनियावनो आंनि मोनसेखौ जाबावथारनोसै जा होमबालाय फोजोबनोसो नागिरदोंमोन आङो जा
नोंसोरबो ट्राइ खालामना नायबानो जाबाय मेथ'खा बिबारजों बयलारजों ओमफ्राय मानजियाखौबो इदि गोलाव गोलाव संना जानाय नायबानो जाबाय ओरैनो नर्मेल संदो आरो नायखो एख' होआखै आलौ ओरि एख' होआखै ओरैनो संनानै जादो फ्राय खालामनानै दै इसे होनानै फोमोनदो आरो जोङो ओमफ्राय दानाथ' जोङो जाखांबाय इखिनिखौ जानो हाला ओमफ्राय गामिखिजाय एसे बेरायहैनोसै उदैफोरा एसे फिसा जाथोंसै हजमि ना मा होनो गोथाव जायो हजमि जाथोंसै गोथाव जायो ओमफ्राय नोंसोरबो जाना नायदो कमेन्ट खालामदो माबायदि संना जाना नायबासो मिथिगोन ना जोंथ' दा जों संना जाबाय नालाय जों टेस्टिखौ माने गोथाव जादों होननाल'सो खिथानो हाबायना जोङो ओमफ्राय नोंसोर माने मा होनो नायदो खनसे ट्राइ खालामनायदो नोंसोरबो ट्राइ खालामदो दे होमबा लोगो हमनोसै र' दसे थानानै ओमफ्राय दाना जोङो जाखां लोंखां सिगाङाव फै ओमफ्राय जोङो दाना जाखां लोंखां गामिखिजा बेरायनो फैबाय आरोना बेलासि जालायबाय थाबायनो फैदो मोनाहांबाय ओमफ्राय नै जोंनि फोथारा मोजांथार नै बेसेबा गोजान रेव रेव लामायाबो फिस नंबावासो जोंनिया नै इयावनो थाबायसाबो जों इयावनो थाबायनो मोजां मोनो आरोना ओमफ्राय थाबायथिंनो फैलायबाय जोङो इखिजा ओंखाम जानायफोरा एसे गोजोथों होननानै ओमफ्राय जोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो मा बुंबावनो उननि भिडिअआव लोगो मोननोसै माबा लोगो नेक्स्ट भिडिअआव नुजालायनोसै आरोना हमफिननोसै होमबा दिनै भिडिअखौ जों बेखिनियावनो फोजोबनोसै बाय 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 बाय